जोंसार आरो जनक कुमार ब्रह्म बिसिनि जायनाखि गावथारनाय बिसार बे बिसारावबो जों दिनै मोजां रिजाल्ट गंसे बाथ्रा खोथा बुङा दा बिथांमोना दिनै अनलि नुयो मा लाइस्राम लादुसिनि बाथ्राखौ एबसुनि आफादगिरि दिफेन बर'मोनहा क्लियारिफिकेसन फैनांगौ आंनि अनजालु निउस पर्टेल आरो इउटिउबारफोर आं गोबावनो आंनि अननाय मोजां मोननाय बावहरनाय जाबाय लोगोसे आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बयबो बर' रायजो राजाखौ खुलुमनाय जाबाय जे लोगोफोर भारत सरकारनि इलेक्शन कमिशना थांनाय 11 आगस्तखालि जोंनि बिटिसिनि जायनाखि समस्ति दाफामनायमोन बे समस्ति दाफामनायखौ फाइनाल खालामनानै होदों आरो बे समस्ति दाफामनायाव जा फाइनाल ड्राफ्ट जों मोनबाय बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव नङा जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बर' हारिनि थाखाय आरो बे बिपद गोनां खैफोद गोनां आरो बे फाइनाल ड्राफ्टखौनो जुदि जों लायोब्ला अब्ला बर' हारिया खैफोद जागोन बर' हारिनि राजनिथि अधिकारा थानाय नङा दा बेखायनो जोङो बे इलेक्शन कमिशननि जानाखि समस्ति दानायनि फाइनाल फोसावनाय जों बेखौ गुदि खिथा गासिबो जोङो स्टाडि खालामनानै आरो लोगोसे गोरों गोरों एडभकेटफोरजों जों सावरायनानै नायदों आरो जोङो जोंनि दानि स्टाडि खालामना मोननाय बेबादिब्ला जे भारत संबिजितनि 332 आर्टिकेल 456 बेखौ इलेक्शन कमिशननि जानाखि ड्राफ्ट बे ड्राफ्टआ फाइनाल खालामनाय जादों आरो लोगोसे बिटिसिनि जानाखि 4.7 एकर्डनि स्पिरिट बे 4.7खौ फाइनाल खालामनाय जादों आरो लोगोसे भारत संबिजितनि 330 आर्टिकेल बेनि 1C बेखौ फाइनाल खालामनाय जादों दा जों बेखायनो बे फाइनाल खालामनायखौ जों नायनानै जोङो बुजि मोनबाय जे बेखौ जों जुदि कर्टआव चेलेन्ज खालामाबा दा जोङो जोंनि भबिष्यतखौ गिख्रंथाव जोङो थासारियाव जों नुगोन बर' हारिया खैफोदाव गोलैगोन बेखौ नुनो मोनदों दा जोङो इलेक्शन कमिशननो जावले जावले कमप्लेन होदोंमोन जे बिथांमोना जेनाखि ड्राफ्ट नटिफिकेसन जोंनो देखायदोंमोन फोसावदोंमोन क्लेम एन्ड अबजेक्शननि जानाखि ड्राफ्ट फोसावनाय जों बेखौ लानानै जों जावले जावले कमप्लेन होदों जे बे संबिधानफोरखौ फाइनाल खालामनाय जादों सिफायनाय जादों मोजां जायाखै आरो जों बेखौ गनायनो हाया होननानै जों बुंनाय जादोंमोन खिन्थु दुर्भाग्य इलेक्शन कमिशना जोंनि जायनाखि कमप्लेन खालामनाय जों अपोज खालामनाय आरो जों क्लेम खालामनाय बेफोरखौ जोंनि माने लुबैनाय बायदि खालामाजासे जोंनि बेरेखायै थांनाय जादों आरो संबिधानखौ सिफायनानै थाङै थुङै बिटिसिनि जानाखि समस्तिफोर बे समस्तिफोरखौ फोसावदों दा बे हिसाबै जों दिनै थिरां खालामबाय दा जों बेखौ जों जुदि चेलेन्ज खालामाबा सिरि थानानै जानाय नङा जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगोन जोंनि कमप्लेनानो जुदि आजाव जायाखिब्ला जों गणतान्त्रिक भाबै जि कमप्लेन होबाय जों लिगेल भाबै जोङो माने कमप्लेन होबाय संबिधानखौ लानानै जों जेराव कमप्लेन होबाय इलेक्शन कमिशननो इभेन जोङो इन्डियानि प्रेसिडेन्टखौबो जों लोगो हमलायलायबाय दा बे खेथ्रआवबो जुदि जोंनि कमप्लेना जुदि गनाय जायाखिब्ला जोंहा उफाय गैया मोनसेल' उफाय बेनो जाबाय जों कर्टआव चेलेन्ज खालामनांगौ दा जों बेखौ लानानै जोङो कर्टआव चेलेन्ज खालामनाय जाबाय जों थांनाय 30 सेप्तेम्बर खालि जों गुवाहाटि हाइकर्टआव जों केस होनाय जाबाय आरो गुवाहाटि हाइकर्टआव केस होनायनि उनावनो आरोबाव गुवाहाटि हाइकर्टआ 6 अक्ट'बर खालि मोनसे हियारिं लाबाय हियारिं लानानै बेयाव 1 घन्टा मोनसे डिबेट जादों 1 घन्टा 9 मिनिट डिबेट जादों आरो बे डिबेटखौ अलरेडि बयनोबो जोङो माबा खालामनानै भिडिअ खालामनानै हगारनाय जाबाय इउटिउबफ्रावबो हगारनाय जाबाय बे डिबेटआ जोबोद मोजां डिबेट जादों जोंनि फेभारावनो डिबेटखौ मोजाङैनो खालामनाय जादों आरो जासाबो जोबोद मोजां खोनासंनाय जादों आरो बे केसा जे एक्सेप्ट जायो बे केसखौ जे होनो हायो बेखौ हाइकर्टनि जाजआ रोखायैनो जोंखालि फोरमान होनाय जादों फकास खालामदों आरो लोगोसे कन्स्टिटिउसना जे भायलेट जाबाय जोंनि बिटिसिनि डेलिमिटेसननि थाखाय
बे कन्स्टिटिउसन भायलेट जानायनि जायनाखि दफाफोर बेखौ मोनफा मोनफा बुंनायाव जोंनि आसामनि मानगोनां हाइकर्टनि जास्टिसआ मोजाङै खोनासंनानै बेखौ गनायनानै लादों आरो बेखौ इमिडियेटलि माबानो थाखाय बिसार खालामनो थाखाय दा जाय अपोजिसन ग्रुप रेसपन्डेन्ट बे रेसपन्डेन्टफोरनि नटिस सार्भ खालामनो थाखाय मोनसे अर्डार होनाय जाबाय थांनाय 6 तारिख अक्ट'बर खालि दा गासै मोनबा जायनाखि अफिस दा बेयाव बिसोरखौ रेसपन्डेन्ट खालामनानै बिसोरनो नटिस होनाय जाबाय दा फार्स्टआवनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इलेक्सन कमिसननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेनो नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो लोगोसे माबानि चिफ इलेक्सन कमिसन बेनि नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो बिनि उनाव माने ल' एन्ड मिनिस्ट्रि सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनि नटिस सार्भ खालामनाय जाबाय बिनि उनाव मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनिबो खालामनाय जाबाय ओमफ्राय आसामनि जायनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ सेक्रेटारि आसामनि चिफ सेक्रेटारि बेनोबो नटिसखौ सार्भ खालामनाय जाबाय आरो बे नटिसआ बेखौ होदों दा नटिस शुड बि रिटार्नेबल उइदिन 4 उइक्स बेखौ होननाय जादों आरोखि 4 उइक्सनि गेजेराव बे नटिस सार्भ खालामनाया रिटार्नेबल जाफैनांगौ होनदों दा गतिके नभेम्बरनि लास्ट उइकहालागै बे नटिस सार्भिसा रिटार्न जानांगौ ओमफ्राय नभेम्बरनि लास्ट उइकआव जुदि नटिस सार्भिस रिटार्न जायोब्ला हयथ' डिसेम्बराव आरोबाव मोनसे हियारिं जाबावगोन दा जों बेखौ आसा खालामनो हायो दा जिखि दा जादों जोङो दा केस होबाय जेब्ला जों सानना लादों जे जोंनि जेसेबां खैफोद जादों बर' जाथिया जोंहा जेसेबां अलखद जादों जों बेखौ जुजिनांगोन नाजानांगोन आरो जों हयथ' बे गोरिब दुखिनि थाखाय नाजायोब्ला गोरिब दुखिनि थाखाय जों खामानि मावोब्ला हयथ' इसोरा जोंखौ सहाय खालामगोन जों आसा खालामो जोंहा बिसास दं आरो जों दिनैसिम जानाखि नाजाबोदों जुजिबोदों केस होबोदों बे केसफोराव जों मोनफा मोनफा दिनैसिम साक्सेस जाबोदों होननानै जों दिनै बुंनो हायो जों देरहाबोदों आरो दिनैबो जों बेयाव निस्सय देरहागोन आरो जोंजों लोगोसे गोरिब गुन्द्रा आइ आफानि बयनिबो आशीर्बाद दं आरो बे आशीर्बादा जोंनि थाखाय गिदिर मोनसे सहाय जागोन जों सानो रायजो राजाफ्रा जोंखौ जाहाथे बयबो मदद खालामो गोसोरबो जों थुलुंगा होयो जोंनो आशीर्बाद होयो जों बेखौ खावलायो जों देरहानांगौ आरो जों देरहाथारनांगोन दा बाथ्रा जादों जे माबे धाराया दिनै जोंनि थाखाय गाज्रि बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय मानो गाज्रि दा बे बाथ्राखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों दा दिनै जोंनो बिटिसि जायनाखि एकर्ड बिटिसि एकर्डआव 4.7आव रोखा रोखा लेखादों जेब्ला बिटिसिआव डेलिमिटेसन जागोन डेलिमिटेसन जायोब्ला अब्ला भारत संबिजितनि 330 आर्टिकेल 6 बादियै माने बिटिसिनि जेसेबां समस्ति जागोन बे समस्तिफोरखौ रिजार्भ खालामनाय जागोन होननाय बे जिनिसा रोखा रोखा 4.7आव बिटिसिआव दंखायो दा बे मोनसे ओमफ्राय लोगोसे भारत संबिजितनि 330 आर्टिकेलनि 1C बेयाव रोखा रोखा दङ बे माबाफ्राव 6 शिड्युल एरियायाव लकसभा समस्तिखौ ट्राइबेलफोरनो रिजार्भ दोननाय जागोन होननाय बे जिनिसा लिरनाय दंखायो दा बे हिसाबै दा जोंनाव जुदि मोननै समस्ति लकसभा समस्ति जुदि जोंनो होबायब्ला क'क्राझार आरो उदालगुरि दा बे मोननै समस्तिया जोंनि रिजार्भ जानांगौमोन दा जोंनि बे मोनसे जुक्ति ओमफ्राय लोगोसे जे जोंनो जायनाखि 332 आर्टिकेल 6 जेखौ बुंदों बे 332 आर्टिकेल 6 बादिब्ला बे जाय माने जेसेबां माने बिटिसि एरियायाव रिजार्भ माने जोङो डेलिमिटेसन बानायगोन समस्ति बानायगोन बे समस्तिफोरा रिजार्भ जानांगौ होननानैसो बेयाव लिरनाय दं रोखा रोखा लिरनाय दं हिसाबै बे डेलिमिटेसना जोंनि थाखाय गासिबो रिजार्भ जाजोबनांगोन खिन्थु मोनसेबो रिजार्भ जानाय जायाखिसै ओमफ्राय लोगोसे दंबावो 330 आर्टिकेलनिनो 5आव दंबावो जे बिटिसिनि खुनु सिमाखौ बाराजासे सिमाखौ एनक्रस खालामाजासे बिटिसि बाउन्डारि सिङाव थानानै माने सिमाखौ समस्तिखौ बानायनांगौ होननाय बे 330 आर्टिकेल 5आव बेयाव रोखा रोखा लिरनाय दं दा दिनै खिन्थु बेफोर गासिखौबो भायलेट खालामनानै दिनै जोंनि बिटिसिनि जायनाखि 6 शिड्युलनि गोहो 6 शिड्युलनि गोहोखौ सिफायनाय जाबाय 6 शिड्युल गैयि बायदि खालामनाय जाबाय दा दिनै दरं माने उदालगुरि मोनसे लकसभा समस्ति बानायबाय आसाम सरकारा इलेक्सन कमिसना दा दरं उदालगुरि बे मोननै माने नामजों मोनसे लकसभा समस्ति बानायनो हायामोन दा बे जायनाखि लकसभा समस्ति बानायबाय बेबो
BTCनि गासै 6टा समस्तिखौ MLA समस्तिफोर बे MLA समस्तिखौ लांनानै BTC सिमाखौ सिफायनानै BTC सिमा सिफायनानै माने इन्डियान कन्स्टिटिउसननि 330 आर्टिकेल 5खौ सिफायनानै माने दरं आरो उदालगुरि समस्ति बानायनाय जाबाय। बे क्लियारलि संबिधानखौ सिफायनाय जादों। बे BTCनि सिमाखौ सिफाय मोनामोन। बे जोंहा माने 6टा समस्तिनि गेजेरावनो उदालगुरि मोनसे समस्ति जायोमोन। दा गतिके बेजोंबो मोनसे जोंनि BTCनि जायनाखि 6 दलनि माने आयेन बे आयेनखौ सिफायनाय जादों। दा बे मोनसे ओमफ्राय लोगोसे BTCआव समस्ति बारायबाय। आगोलाव 12टा समस्ति दंमोन। बे 12टा समस्तिनि गेजेराव जोंनो 6टा समस्तिया रिजार्भमोन। दा 12टा समस्तिनि गेजेराव एबार 15टा समस्ति बानायबाय। दा 15टा समस्तिनि गेजेराव जोंनो मा जाखो 6टाल' समस्ति जोंनो रिजार्भ खालामबाय। बाखि 9टा समस्तिया दिनै जेनेरेल खालामना होबाय। दा बे गतिके बे भारत संबिजितनि जायनाखि 332 आर्टिकेल 6 बे 6खौ भायलेट खालामनाय जाबाय, सिफायनाय जाबाय। बे रोखा रोखा जाबाय। दा गतिके दानि डेलिमिटेसन इलेक्सन कमिसना फोसावदों। बे जोंनि थाखाय गोजोनथाव नङा। जों बेखौ बरायनो हाया, जों बेखौ गनायनो हाया। आरो बेखौ जोङो आजावनानै लायोबा जों सिरि थायोबा जाथिया जोबगोन, जोंनि 6 सिडुला जोबगोन। बेखायनो जों बेखौ चेलेन्ज खालामनांगौ होननानै जों दा खर'आव केस होनाया। दा जों खर'आव केस होदों। जोङो गासै 7 जों लोगो लानानै केस होनाय जाबाय। अबयसे जोंजों गुबुन गुबुन आइ आफा रायजो राजाफोर दङ, गुबुन गुबुन आफादफ्राव जोंजों लोगोआव दङ। दा जोङो सानसुमा खुंगुर बसुमतारी, जंगल बसुमतारी, ओमफ्राय अमरसिं ब्रह्म, ओमफ्राय दाराव लेख्रेब नार्जारी नामाव जों बे केसखौ जोङो होनाय जाबाय। दा बे हिसाबै दिनै 6 थारिखआवबो हेयारिं जालांखांबाय आरो फैगौ नभेम्बरनि लास्ट उइकआव हयथ' जों मोनसे हेयारिं मोनगोन आरो उनाव बिसारा जालांबाय थागोन। दा बे दा दिनै रोखा रोखा जाबाय इलेक्सन कमिसना जानाखि जोंनो BTC समस्ति बानायबाय। बे BTC 6 सिडुलखौ सिफायनाय जाबाय। बे रोखा रोखा जाबाय। बेनिफ्राय प्रमान जाबाय। दा जोंहा दुखुनांथाव बाथ्रा जादों मा दिनै जोंनि आफादफ्रा दिनै बे एथ' गिथाव बाथाव जे जोंनो माने बियाब दाफुंना होबाय। बे गिथाव बाथाव बियाब दाफुंना होनायनि उनावबो जोंनि आफादफ्रा दिनै जेबो सेन्स फैयाखिसै, जेबो गोथौयै सिन्था खालामाखिसै। जों जे खैफोदनिफ्राय उद्धार जानांगौ, जाथिया जे उद्धार जानांगौ, दिनै बेखौ सिन्था खालामाब्लानो दिनै मा जाखो बमा गावबाय, रंजाबाय। दा दिनै डिफेन बर'मोनहा रंजाबाय, फुरथि खालामबाय। आरो दिनै क'क्राझार समस्तिनि इस्ट क'क्राझार समस्तिनि MLA लरेन जिस्लारिमोनहा बरायबाय, बमा गावबाय, रंजाबाय। दिनै इउजि ब्रह्म मन्त्रि बिथांमोना रंजाबाय। बिथांमोना बुंबाय जे इलेक्सन कमिसना जानाखि फोसावबाय बेखौ जों खुनु जेबो खालामनो हाया। रावहाबो खमथा गैया, रावनि बिफानि सम्पति नङा बियो, इलेक्सन कमिसनसो बायदिसिना होनबाय। अथ'सो नोङो गावनि दतमानि जायनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि जोनोम जायगा बे दानख'ना लांदों। बे समावबो बिसोर रंजादों, फुरथि खालामदों। दिनै बनरगावनि मैखोम बर' बिखा, जायखौ बनरगावखौ जों माने गावनि बर'नि असे बिखा बायदि सानलायो, दिनै बेनि एरियाखौ दानख'ना लांबाय। बे समावबो जेबो बुङाखै, सिरि थाबाय। दा बेफोरबायदि दुखुनांथाव समाव जों लुबैदोंमोन जोंनि आफादफ्रा गोख्रों जानांगौ, जेबो बुङाखिसै। दा दिनै जोङो लुबैदों बर' फरायसा आफाद डिफेन बर' बिथांमोना स्ट्रं जानांगौमोन। दा बेबो गैया। जेब्ला थांनाय 13 जुलाइआव जानाय गुवाहाटियाव मोनसे क्लेम एन्ड अबजेक्सननि हेयारिं लायो 13 जुलाइ खालि बे शंकरदेब भवनाव आरोखि, शंकरदेब कलाकृष्ण माने कलाक्षेत्र बेयाव। दा बे समाव बिथाङा माबा बिटिआरनि माने डेलिमिटेसन लाबायबाय। दा रोखा रोखा लिरनाय दंखायो इलेक्सन कमिसन फोसावनायाव बे बिटिएनि डेलिमिटेसन, बे बिटिसिनि डेलिमिटेसन, बे बिटिआर नङा। दा बिथाङा बिटिआर होनबाय, बे बिटिआर खुनु नटिफाइआनो जायाखै, जेबोआनो जायाखै। आरो नों बिटिआर होनबाय जेब्ला बे 6 सिडुल नङा बिटिआरआ खुनु संबिधाननि खुनु धाराजों एकर्ड जायाखै। दा नों बिटिआर होनबाय थाबाय, बे बिटिआर होनबाय थाबाय, नों 6 सिडुल नङा। दा दिनै बिटिआर होननाय लोगो लोगोनो बिटिआर बायदि खालामना होबाय। दा 6 सिडुल गैयै मोनसे माबा डेलिमिटेसन खालामना होबाय। दा बेफोर दुखुनांथाव। आरो दिनै जोंनि माने MLA जोंहा चिरांनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङाबो बुंनो हाबाय जे BTCआ गैला होननानै दानिया। ओमफ्राय जोंना माने MLA माबा रायजोनि MP रेनगोरा नार्जारी बेबो बुंबाय BTCआ गैला जोब्बाय। थारमाने BTC गैला माने 6 सिडुल गैला। BTCआ 6 सिडुल दाजानाय।
आरो बे बिटिसिखौ गैयामोनब्ला नों सिक्स सिडुला गैलाना बेसो प्रमान जाबाय आरो नों बिटिआरआथ' खुनु सिक्स सिडुलजोंबो माने एकर्ड जायाखै आरो दिनै बिटिआरआ खुनु दिन दिनैसिमबो सिक्स सिडुलनि माने पावारखौ एमेन्डमेन्ट खालामनानै दिनै बिटिआर खालामना होआखै दा गथिखे नों बिटिसि गैला सिक्स सिडुल गैला दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाबाय जोङो दिनै बे एथ' गिदिर अलखद टाइमाव जोङो माने डिफेन्स बर'मोनहा गोख्रों जानांगौआ गोदाव सोराव 15 जन गेजेराव 6टा सिट एमएलए सिटखौ जोंनो होबानो जागोन होनलाबायबाय नों माबे बिसिसिआव 6टा सिट सरि माने 10टा सिट बिदों बियो 15 जन गेजेराव 10टा सिट होबानो जागोन ट्राइबेलफोरनि थाखाय होनलाबायबाय बियो दा नों माबे बेसिसाव नोङो 10टा बिखो नों 15 जन जायगायाव मोनसे बेसिस नांगोनथ' नों बिनायनि उइदाउट बेसिस खुनु बेसिस गैया मुं गैया खुनु जुक्ति गैया मुं गैया नोङो 10टा बिनाय माने नोङो मा फायखारि खालामनायसो जाबाय बे बेफारि माने नोङो बे ओरैनो आसखा नोङो माने दावबायनायनि रोखोमसो जाबाय बे नोंहा मोनसे बेसिस नांगौ नों मानो नों 15 जन जायगायाव नों 10टा बिगो बेनि बेसिस नांगौ संबिधाना नोंखौ बुंदों रोखा रोखा बे समस्थिया गासिबो नोंनि माबा जाजोबनांगौ ट्राइबेलफोरनि रिजार्भ जाजोबनांगौ ओंखारदों दा जों संबिधाननि बाथ्राखौ लानानैसो बिदों बेसो दा बेयाव जोंखौ बुंलादों माने एखेबारे थानासायैनो जोंलायनो थानासायि एखेबारे जेखौ जाया बेखौ बिलाबायो जों मानो जेखौ जाया बेखौ बिदोंमोनलाय संबिधाना जोंनो होदों बेखौ जों बिदों दा दिनै कार्बि आंलंआ गासिबो माने समस्थिया रिजार्भ जाजोब्बाय डिमा हासाव समस्थिया दिनै सिक्स सिडुल बादियै रिजार्भ जाबाय दा जोंनाव मानो जाया बिदिबालाय दा जों बेखौसो बुंदों दा गथिखे जोंनो सिक्स सिडुलनि आयेन बादियै जोंनो माने माबा जानांगौ जोंनि डेलिमिटेसन जानांगौ जों बेखौ बिदों जों बेखौसो बुंबायदों जों थानासाय माने बाथ्रा गैया जोङो खुनु माने नन ट्राइबेलफोर बा जोंनि बिटिसिआव थानाय जायफ्रा जाथिफोर बे जाथिफोरनि जे मोन्थाय संबिधानिक मोन्थाय जों बेखौ सेनाय बाथ्रा बुङाखै बिथांमोना जायनाखि सिक्स सिडुलाव जि प्रभिजनजों बिसोर सिकिउरिटि मोनो बिसोर सेफगार्ड मोनो बिसोर प्रटेक्सन मोनो बेखौ मोनगोन बिसोर लाथों जोंहा बेयाव आपत्ति गैया खिन्थु नोङो जोंनि अधिकारनि बाथ्राखौ जों बुंनायाव जोंहा मा जोंहा खरथि जादों जोंथ' बुंनो हायो जोंहाथ' राइट दं जों बुंनांगोन दा जों दुखु खालामो दा दिनै जोङो दिनै एथ' नुबाय जे बिटिसिआव जे माने दिनै पावारा गैलिया बिटिसि पावार लांजोब्बाय सिक्स सिडुला दिनै गैलिया बेखौ लांजोब्बाय बिटिआरआव जेबो पावार गैया बेफोर बाथ्राखौ दिनै बयबो बुंगासिनो दङ रायजो राजाबो बुंबाय जेसेबां इउटिउबारफोर दिनै बुंगासिनो दं रोखा रोखानो आफादफ्रा बुंगासिनो दं रोखा रोखानो दा दिनै बेफोरखौ दिनै माने जोंनि एबसुनि आफादगिरि डिफेन्स बर'मोनहा क्लियारिफिकेसन होफैनांगौ बुंफैनांगौ जे ओरै इसोर रायजोफोर भुल बुजिनाङा बिटिआर सुक्तियाव ओरै दं बिटिसि सुक्तियाव ओरै माने बिटिआर सुक्ति बादि ओरै गैया बे बाथ्राखौ जुदि क्लियारिफिकेसन होनो नागारै सोर जेबो बुङा जासे बाहेरा सोरखौबा माने गाज्रि खोथा बुंथाय थुनाय सोरखौबा माने गाज्रि माने काउन्टार होनाय जाय मानसिया खुनु स्टाडि गैया जाय मानसिया खुनु डकुमेन्टजों माने रिलेसन गैया दा बेफोरखौ बुंहोलाबायनाय बेफोर अननाय बिदिखौ खालामनो ना बुंफै क्लियारिफिकेसन होफै दानो दिनै बे टाइमा जुक्ति होलायनानै जुक्तिखौ जों मानिलायनानै लानायसो टाइम बियो बे नङैनि बाथ्रा बुंलाबायनानै एखे मानसिखौ असनमान खालामनाय लैया फोनांनाय सोर अमरसिं ब्रह्मलाय सोर आं सिनाया होनलाबायनायफ्रा बेफोरथ' माने जुक्ति गोनां बाथ्रा जाया मानो सिनायनांगौ फालाय आंखौ मालाय मानो सिनायनांगौ सोरखौबालाय मानो सिनायनांगौ दरखारथ' गैया एबसुआव ओंखाराखै बिसोरो मा सोरलाय एबसुआव बहा थैना थाया होननाय बाथ्रा बेफोरनि जुक्ति गोनां जादों जोङो मा जुक्ति होदों सोर मा जुक्ति होदों बेखौ खोनासं बेखौ बुजिनानै ला बे बाथ्राखौसो बुंदों दा आं मोनसे माने माबानि बाथ्राखौ आं एसे बुंनो सानदों कबीर दास हिन्दी साहित्यनि माने गुरु आरोखि बयनिबो गुरु बेखौ माने महात्मा गान्धी मोनाबो बेखौ गुरु मानियो दिनै ज्योतिबा फुले बिसोरबो माने गुरु मानियो आरो दिनै जोंहा डक्टर आम्बेडकार बिसोरो गुरु मानियो दा बे माबाया बुंदों कबीर दासआ बुंदों गावनि साखि कबितायाव लिरदों बे लिरदों जाति नो पुछो साधु की पूछ लीजिए उसकी ज्ञान मोल करो तलवार की प्राण है दो म्यान ओरै होनदों जाति नो पुछो साधु की माने मा नायदों पूछ लीजिए उसका ज्ञान साधुआ मा जाथिनि बेखौ सोंनो नाङा दा सों बिनि गियानखौ सोंनानै ला होनदों बेहा बेसेबां गियान दं बेहा बेसेबां गुन दं बेखौ सोंनानै ला बेखौसो बुंदों दा जोंना नों बुङोब्ला जाथिनि साधुनि गियानखौ सोङा जासे नों जुदि नों मा जाथिनि साधु होनना बुङोब्ला बेखौ अगियान जाबाय मुर्खसो जाबाय दा जोंना अमरसिं ब्रह्मआ मोनसे खोथा बुंबाय बेखौनो आं अमरसिं ब्रह्मआ सिनाया सोरलाय ओरै होननाय जायोब्ला बे जोंनि बे मुर्खताखौसो फोरमान खालामनाय जायो आरोखि जों बुंबाय जेनेबा सोरबा मानसि बुंबाय
जोंनि गेजेराव सोरबा बुंबाय नों बहा थैनानै थाया एबसु आन्दलन नंलाय बेबायदि खोथाफ्रा खोब अगियान आरोखि दा बे मल खर' थलबारखि फुरार हिन्दु म्यान थलबारखौ नों बे गोबौ दाहारखौ नायनानै नों माने माबा खालाम बन्दबस खालाम दामखौ खालाम खिन्थु बिनि बाखसखौ नाय नङा बिनि बिखौखौ नाय नङा ओरै होनदों कबिदासा एथ' गियानि खोथा बेखौ जों दिनै सोलोंनांगौ आरो बे माबा मोनसे बुंब्लानो बे एक्सुलि एबसु आन्दलन बहा थाया बहा एब्रियान थाया होनलाबायनाय बे जिनिसा अजुक्ति बियो दिनै खस्थ' मोजां मोजां एबसुआव दिनै माने मावबोनाय लिडार जाबोनाय खस्थ' मोजां मोजां दं सोरखौ मख'थ'नो फालाय जों अनेक लोगो मोनबोदों जोंनो बिसोरनो गियान होबोदों दा दिनै बिसोरखौ सोङोब्ला बहा फैया दङ बिसोरो एबसु आन्दलनाव होनना बुङोब्ला बेथ' अगियानफोरसो राव जाबाय खस्थ' मोजां मोजां मानसि दङ दिनै एबसुआव मावबोनाय खनखिल नार्जारिनिफ्राय आरम्भ खालामनानै बिनि उनाव दमरुदर ब्रह्ममोन थाबाय ओजों खेरल नार्जारिमोन थाबाय बिसोरबो एस सि एस टि पास जादों अफिसार जालांदों गिदिर गिदिरनो आरो जोंहा बिनि उनाव जितेन बरगयारिमोन थाबाय बिसोरबो बिराद आन्दलन खालामबोदों बिसोरबो एस सि एस अफिसार जादों उनाव आइ एस माने प्रमसन बिसोर मोन्दों आरो बिनि उनाव जोंहा नै प्रफुल्ल हाज'वारिमोन गोरिब गुन्द्रा मानसिफोर एखेबारे पायजामा गाननानै बिसोरो कलेज फरायनाय मानसि बिसोरो दा दिनै एस सि एस जादों बिसोरो कमिसनार जालांदों बिसोरो बिडिसिकिउसन सालायदों रबिनसन मुसाहारिमोन दा बिसोरो माने आइ एस नमिनेसन मोन्दों बिसोरो बिडिसि खालायदों एबसुनि भाइस प्रेसिडेन्टमोन माबाबो रबिनसन मुसाहारिनाबो बिसोर गासिबो एबसुनि बिबान गोनांजोमोन बेनोदर बसुमतारिमोन एथ' लेखा गोरों रोंबाय बिसोरो कलेजाव जि एस जादों खामानि मावदों बिसोरो डक्टर रबिन बसुमतारि बिसोरबायदि मानसिया नुबाय बिसोरबो बिराद मोजां माबानाय एबसुआव मावलांनाय रहिनार औवारिमोन दं दा बिनि उनाव लेटेस्ट जोंहा प्रफेसर ब्रह्ममोन दं आरो बेल' माने दा प्रफेसर दं आरो बे लकालिजमाखौथ' मावबोदों एबसुआवनो दा बिदि मोजां मोजां मानसि माने मावलांदों एबसुआव आरो जाय सिगांनि माने मावथिफोर बिसोरनो जोंनो थोजासे गियान लांदों थोजासे माने जोंनो बुद्धि लांदों आरो बिसोरनो थोजासे आदर्श गालांदों आरो बिथांमोननि आदर्श गियान बेफोरनि थाखाय जों दिनै माने मोनसे स्पिरिट मोनसे गोहो बोलो जों मोन्दों मोनसे सैथोबादि जाथि सिबिनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों बेबायदि गियानखौ जों बिसोरो मोन्दों दा जों जुदि बुङोब्ला बहा दंमोन बहा थैनानै दंमोन बे प्रमद बर'नि एबसु आन्दलन बुंब्ला बे मुर्ख मानसिफोर बुंनाय राव जायो एथ' मोजां मोजां दिनै जों लोगो मोन्दों जों बिसोर सेलुट खालामो जों जोंनि गेजेराव गोरिब गुन्द्रा गावनि सिपिनिफ्राय फैसा खरस खालामनानै खामानि मावलांदों दाथ' रावबोथ' एबसु अफिसाव थायै थायैथ' एबसु खालामाखैना बिसोर थानांगौ नामा साख्रि बाख्रि लानांगौमोन बिसोरबो सोरबा एस एस अफिसार जानांगौमोन आइ एस अफिसार जानांगौमोन बिसोर माने एखे गोदाव सोराव बिसोर बिदि माने गिदिं गिदिं माने फैसा खांहै जानांगौमोन बेखौसो बुंना दों नामा बे अजुक्ति बेफोरो दा दिनै माने बेल' आं मख'नांगौ जाहैबाय हेमन्त बसुमतारि हेमन्त नार्जारि बेबो आइ एस मोन बे जोंजोंनो गोदो जों लोगो मोनलायदों बे एबसुआव ओंखारफादों शिलंआव ओमफ्राय जोङो हेमन्त नार्जारि ओमफ्राय जा सन्जिब नार्जारि दा खोब माबायाव जयपुराव बे दङ दा डिआइजि जानानै दं आरोखि बे माबानि दा बेफोर एफा गिदिर गिदिर माने मानसि जाबाय बिसोरो एबसु मावबोदों बेकग्राउन्डसोना बे आरो बेल' माने जोंहा रन्जित शेखर मुसाहारिया मानाव गेदेर आदा रन्जित शेखर मुसाहारिया जेब्ला बे माने सिआरपि माने डिआइजिमोन बे समाव बे मोनानि 11टा 12टायाव हारसिङै बियो उइदाउट सिकिउरिटि सासेल' ड्राइभार लानानै अखा हाब्लाबो सादा हमनानै बियो जोंनाव थाङोमोन बियो उपेन्द्र ब्रह्मखौ नागिरदोंमोन उपेन्द्र ब्रह्मजों रायलायोमोन मोजां गाज्रि रायलायोमोन मोजां गिदिर गाज्रि बोसोन होयोमोन गियान होयोमोन बेफोरनि थाखाय बेसेबां गिदिर कन्ट्रिबिउसन बेसेबां गिदिर सन्माननि बेक्ति दा जों बेफोरबायदि मानसिफोरखौ जों गोसोखांनांगौ बिसोरखौ जों सन्मान नांगौ आरो जेब्लासिम जों बेखौ सन्मान होआ गोसोखां रोङा अब्ला बेबायदि मूर्खामि जों माने प्रश्न जों खालामबाय थागोन बे एबसुनि आन्दलनाव बहा दंमोन प्रमद बर'नि आन्दलन थैनायाव बहा एब्रिनानै दंमोन बुंलाबायनायफ्रा बेफोर मूर्ख दा जिखि जादों आं बेखौनो बुंनो लुबैदों जे जों दिनै बे एथ' गिदिर अलखद टाइमाव बेफोर बर'फोरनि रला खोब मोजां जाथाराखै एखेबारे अननाय जाथारबाय रायजो राजा बयबो बुजिजोब्बाय दा दिनै बिथांमोना एथ' सिरि हाबजोन दङ दिनै सानफ्रामबो जों नुगासिनो दं बायदिसिना घटना जानाय मानसि गावथारनाय बुथारनाय जागासिनो दं बेखौबो सिरि जे बुङा दिनै नों एथ' करापसन बाथ्रा जागासिनो दं बिटिसिआव करापसन कि करापसन एखेबारे जोबनो रोङा करापसना मोनफा मोनफा जों उदाहरन बुंनो हायो दिनै बे समावबो सिरि फंसे बाथ्रा खोथा बुङा दा बिथांमोना दिनै अनलि नुयो मा लाइस्राम लादुसिनि बाथ्राखौ बिसोर सिन्था खालामबाय थायो बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माने भाइस चेन्सेलारखौ ओंखारनांगौ लाइस्राम लादु सिं बेयावल' बिसोर बेस्थ' दस्रा समस्याखौ बिसोर नुला आरोखि दा बे दस्रा समस्याखौ सोर मावगोन बिदिबा मा जागोन दिनै दा जों दुखु खालामो दस्रा समस्याखौ नां दिनै मावफै दस्रा समस्याखौ खोथा बुं मानो बुङा फालाय दिनै बे डेलिमिटेसनाथ' गाज्रि जालांबाय बर' जाथिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे माबा फैबाय दिनै जों रोखा रोखा नुबाय राजनितिनि गोहोआ थायाब्ला जाथिया थाया जोबलांगोन
दिनै जोंनि राजखान्थिनि गोहोखौ दिनै सेस खालामनो नागिरबाय दा बे खेथ्रआवबो जुदि बिथांमोना सिरि थायोब्ला जेबो बुङाब्ला जाथि जोबलांगोन ओंखायनो दुखु खालामो जोङो दिनै दिफेन बर' बिथांमोना जाथिनि माने सेन्टिमेन्टखौ लानानै जाथिनि आखु देखाय फरायसा आफादनि जाथियाव बा जातीयताबादि आखु देखाय मावफै जों बेखौ अनुरद खालामो आरो लोगोसे आं बयबो रायजो राजाखौ खावलायहरो जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा जोंखौ आशीर्बाद होयो जों जाहाथे देरहासार जायो बे केसआव जों जेरैबो देरहासार जानांगोन आगोलावबो जोंखौ बयबो आशीर्बाद होदों बे 9 बोसोरनि केसआवबो जों माने देरहादों सार्टिफिकेट केसआवबो जों देरहादों आरो लोगोसे ट्राइबेल बेफोरनि खामानि मावनाय हा हु मावनाय बेफोराव जों दिनै जोङो माने मोजां हाइकर्टनिफ्राय अर्डार मोननो हादों बेबो जोंनि थाखाय देरहानाय आरो दिनै जोंहा माने माबानि केस दंमोन बे माबा मा होनो जोंसार आरो जनक कुमार ब्रह्म बिसिनि जायनाखि गावथारनाय बिसार बे बिसारावबो जों दिनै मोजां रिजाल्ट जों मोनगासिनो दं अलरेडि जोंनो हिउमेन राइट्स कमिसना बे न'खौनो कम्पेनसेसन होनांगौ फाइनान्सियेल माबा एसिस्टेन्ट होनांगौ होननानै अलरेडि अर्डारबो होबाय दा जों आसा खालामो जों बेफोर जाफुंनांगोन मावलांनांगोन दा दिनै जोंनि मेगनावनो एथ' दुखु गोनां बाथ्रा जागासिनो दं गाबुफोरखौ मानसि बुथारनाय गावथारनाय बायदिसिना बेफोराव जाहाथे एबसुआ जाहाथे आवाज होयो आं बेखौ दिनै आरो गुरै खावलायबावो गोजोन्थों रायजोफोर